खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथि फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 31 जुलाइ दान 2026 मायथाइ एबा 14 सावन दान 1433 मायथाइ शुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। बे गोथार शुक्रबारनि फुंआ नोंथांनि जिउआव गोदान रांखान्थियारि रंजानाय आरो गोसो बोहोनो हानाय लाबोगोन। गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा नोंथांनि खामानि थिलियाव गोख्रै थिरांथाफोरजों जोबोद गोहोम गोग्लैगोन। आरिमु, जि-जोम दारिमिन एबा मेडिया आयदाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गोदान कन्ट्राक्ट मोननो हागोन। नखरनि आबहावायाव अननाय आरो गोरोबलायनाय थागोन। मोनाबिलि समाव मोजां मोनग्राफोरजों मोजां मोननाय जायगायाव थांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों जोंथि गोजा गाब। वृषभ राशि। दिनैनि साना सुख सुबिदा बांहोनाय आरो रांखान्थियारि बिथिङाव गोख्रों जानायनि सान जागोन। शुक्रनि अननायजों नोंथांनि थाबथानाय खामानिखौ गोरलैयैनो फोजोबगोन। फालांगियाव गोदान बाहागोआरिफोरनिफ्राय मदद मोनगोन जाय आयनि गोदान फुंखा बेखेवगोन। जुलियारि जिउआव गोदै आरो खाथि सोमोन्दोआ बांगोन। सावस्रिनि बेलायाव साना जोबोद मोजां जागोन। गोसोआ गोजोननाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि सोरजिलु आरो गोदान सानस्रिया नोंथांखौ गुबुनफोरनिफ्राय जोबोद सिगां लाखिगोन। मावख'आव गोबाव सम दिन्दां जानानै थानाय लेखा बिलाइनि खामानिखौ गोरलैयैनो फोजोबनाय जागोन। रांखान्थिनि नोजोरजों नायोब्ला साना गोजोनथाव जागोन। स्टक मार्केट एबा सेभिंस स्किमफोराव साननानै रां थिसननाया मुलाम्फा होगोन। नखरनि गेदेरफोरनि बोसोनआ नोंथांखौ थार लामा दिन्थिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा गावनि गोसोनि मोनदांथिफोरखौ एसे दबथायनानै आबुङै बाहायथाव राहा लानांगोन। खामानि थिलियाव लोगोफोरजों नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था आरो गावनि खामानिखौ मोजाङै लाखि। रांनि लेनदेनाव सांग्रां जा। नोंथांनि जिउनि लोगोरिनि हेफाजाबा नोंथांनि गोसोआरि मेंनायखौ खमायगोन। बेलासि समाव मोनसे निजोम जायगायाव सम हगारनाया जोबोद सुखु गोजोन होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें क्रिम गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि मान आरो समाजारि बेंखनाव मोनसे जौगानायखौ नुनो मोनगोन। खुंथायारि खामानि एबा राजखान्थिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा माबा मोनसे गिदिर जाफुंसारनायनि खाबु मोनगासिनो दं। फालांगियारि दावबायनाया गोदान अर्डार मोननायाव हेफाजाब होगोन। न'आव गथ'साफोरनि दावगानायजों गोसोआ खुसि जागोन। सावस्रिया मोजां जागोन आरो गोबां गोहो गोसारथि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा खमला गाब। कन्या राशि। नोंथांनि गोख्रों मेगन आरो मोनफ्रोमबो खामानिखौ रोंग'थिजों मावनायनि आरिमुआ दिनै मावख'आव नोंथांखौ बाख्नायगोन। गुबुन हादोरारि फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोनसे गिदिर खाबु मोननो हागौ। थाबथानाय गोजाम रांखौ फैफिन्नायजों रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। जुलियारि जिउआव गोजाम गाज्रि आखुआ जोबगोन आरो गावजों गाव मोजां मोनलायनाया गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि। शुक्र ग्रहनि अननायजों समायना, आरिमु आरो डिजाइनिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना सनानि सान जागोन। फालांगियारि खोन्दोआव गोबां मुलाम्फानि नेरसोन दं। नखरजों रंजानाय हाबा एबा शपिं खालामनायाव रांखौ बाहायनाय जानो हागौ।
मोजां मोनग्राफोरनि गेजेराव खाथि सोमोन्दोआ बांगोन। दिनै सावस्रिया आबुङै मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें निला गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा गावनि बिबुंथि आरो रावनि गोराथिखौ दबथायनो नांगोन। मावख'आव बाथ्रा रायज्लायनायनिफ्राय गोजानाव था आरो गावनि थि खालामनाय थांखिफोरखौ मोनफुंनायावल' गोसो हो। गारि सालायनाय समाव जर'खा जोथोन ला। जिउनि लोगोरिनि बोसोनआ गोब्राब थासारिफोराव रामबान जागोन। मोनाबिलियाव मेडिटेसन खालामोब्ला गोसोआरि नारसिनथायखौ खम खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि। खाफालनि आबुं हेफाजाबजों नोंथांनि गोब्राब हाबायाबो गोरलैयैनो सुस्रांजागोन। दिनै फोरोंनाय, बिजिरसंनाय आरो आयेनजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय गिदिर जाफुंसारनाय लाबोगोन। गोजाम आयेनारि दावराव-दावसिफोरखौ नोंथांनि फारसे सुस्रांनाया रेहाय मोनगोन। रांखान्थियारि थासारिया जोबोद गोख्रों जागोन। बेलासि समाव बाय बाहागिफोरनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गेरुआ गोमो गाब। मकर राशि। नोंथांनि बावसोमनाय आरो मेंनो रोङै खस्थ'नि फिथाइखौ दिनै नोंथांनो मान-सन्माननि महरै होनाय जागोन। बेंकिं एबा फाइनेन्स सेक्टरनि मावफारियाफोरनि थाबथानाय खामानिखौ गोरलैयैनो फोजोबनाय जागोन। फालांगियाव गोदान बिरोंदामिन बाहायनाया मुलाम्फाखौ 2 गुन खालामगोन। सावस्रिनि फारसे सांग्रां जा आरो थि समाव जा। बिमा-बिफानि बोरा नोंथांजों थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा सिलर गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि गुबै सानस्रि आरो मेलेमारि गोहोआ समाजाव मोनसे आलादा सिनायथि होगोन। नोंथाङा गोदान लोगोफोर बानायगोन जाय इयुनाव फालांगियारि मुलाम्फा लाबोनो हागोन। सिगां समाव लानाय रांखान्थियारि थिरांथाफोरा दिनै मोजां फिथाइ मोनगोन। मोजां मोनज्लायनाय जिउआव खाथि सोमोन्दो आरो रंजानाय थागोन। गथ'नि फारसेनिफ्राय गोसोआ खुसि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि गोसोआ नखरनि समायना खालामनाय आरो धोरोमारि खामानिफोराव बांसिन नांथाबगोन। गोदान न' एबा सम्पथि बायनायनि थाखाय साना गाहाम। गिदिरफोरनि दैदेननायाव जिउआव जायखिजाया गिदिर गोनो गोथोआ जोबगोन। मोनाबिलियाव धोरोमारि थावनियाव सम हगारनाया गोसोआरि गोजोन होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। अब्ला दिनैनि सानसेनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।